बे समाव गेलेमुखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब। गुबुन गुबुन गेलेमुफोराव दावगानाय बायदिनो आसामनि सफ्टबल हानजायाबो गोजौ थाखोनि गेलेमुआव बाहागो लादों। आसाम सफ्टबल वमेन हानजाया गेलेमुफोराव बाहागो लानानै जाफुंसारदों। राजस्थान स्टेट सफ्टबल एसोसिएशननि बानजायनायाव खुंफुंजानाय 15थि सिनियर नेशनेल सफ्टबल चेम्पियनशिप 2024 आव आसाम सफ्टबल वमेन हानजाया बाहागो लादों। राजस्थाननि केमधेनु नागपुराव 22 सेप्तेम्बरनिफ्राय खुंफुंजानाय बे गेलेमुआव बाहागो लानानै आसाम सफ्टबल वमेन हानजाया देरहासारनो हादों। आसाम सफ्टबल वमेन हानजाया गुजरात, दिल्ली आरो अन्ध्र प्रदेशनि हेंथायै देरहासारनो हायो। मोनथाम हानजानि हेंथायै गोख्रोङै देरहासारनानै आसाम सफ्टबल वमेन हानजाया दा क्वार्टार फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय। आसाम सफ्टबल वमेन हानजानि बेबायदि देरहासार जानो हानाया थारैनो बाखनायथाव।